फैदो ना फैयो न'आव फैयोबा फै सोर सोर फैदों नोंसोरलाय जों माबासो लोगोफोर गोजासो माबा दङ आजा दंफायो रायदों सोर आं मोना औ आंसो आजा देंखो आंथ' सिनाय मोनथिखाबाय औ फैदो रायलायनोबा दसे माने आं मा रायलायथ'नोब्रा दानलाय माने बुस्थुआ बे जायफोर माखासेफोर जादोंना उनाव बिसोर पिएसअफोरसोमोन आंथ' पिएसअ ना मा आंथ' बेखौ मोनथिलाना बेनो आरो ओमफ्राय दा बेखौनो बिसोरबो पिएसअफोराबो दा मा होनो एसेबाबो खस्थ' जागासिनो दं आरोना रायजाबाय माजाबाय बिसोरबो सासपेन्ड खालामजालायबाय दा ओंखायनो कमप्रमाइस खालामनानै लानो थिनदों आरो पुलिसफोराबो रायलायनानै थानायाव नांगौबा ज' कमप्रमाइस खालामलायसै बेबायदि आरो आं माने सिन्था खालामथ'वाखै र' आं एसे सानग्रोनि खोनाबाय औ दा ओरैनो सोर सोर फैदों नोंसोरलाय नैबे आदा बे माबानि प्रकाशनि फिए ओमफ्राय आं ओमफ्राय आदा दांस्रां दं सासे बेबो बे सारनिनो फिए जायफोर बुग्रा बिसोर फैयाखै नामा बिसोरथ' गैया मानसिफोरा खालि बे पिएसअफोर दंमोन पिएसअफोरखौ ओरै लिंहरजोबदों दा पुलिसफोरखौ बुग्राफ्रा अबे थांखो ओरैनो आंखौ बुग्राफोरानो माखासे पिएसअफोरसो बुलायग्राफोरानो पिएसअफोरसोमोन बिसोरखौ दा माबानि थाखाय अफिसारफोरा बिसोरखौ दा माबायाव मा होनो अफिसावसो लिंहरजोबदों गावसिनि बे माबायाव थानायाव डिएसपि नावसो लिंहरजोबदों दा रावबो गैया बिसोर आरो बेखौनो प्रकाश साराबो दा मानोथो दावराव दावसि माबाय थानो रायलायहैनांगौ कमप्रमाइस खालामलाय होनबाय ओमफ्राय पुलिसफोराबो कमप्रमाइस खालामलाय होननायखाय बेखौनो रायलायनो आवगायबोदोंमोन आरो र' आं एसे सिन्था खालामगोन आं दा फन खालामगोन नोंनि नाम्बाराव देंखो खोनाबाय माबानि बे आदा दिप औ दे आंनि नाम्बार दंखायो नोंनाव आं नोंनि नाम्बार गैया आंनाव मिस कल खालामना दोनबानो जाबाय दे दे जागोन दे हेलौ आंसो आदा बे दहाय माबा बिजिमोन दा फन हरनायाव नोंनाव नाम्बारा ओंखायनो बेनो आंना नाम्बारा ओमफ्राय मा सानखो मा सानखो कमप्रमाइस खालामलायनोबा नोंखौ होनदों कमप्रमाइस खालामबा कमप्रमाइस खालामलायदो होनदों बिसोरजों दा बिसोरनाबो मा एफआइआर होदों ओरै नोंबो एफआइआर होदों केसा फारनै साइडजोंबो खारबा बिराद गोबाव सोलिगोन बे नालियालाय मानोथो प्रेस मिट होखो मा खारन बेखौथ' मिथिला बेखौथ' मिथिला बिसोरबा मा माबानानै माबाखो गियाखै बे पुलिसफोर ओरै फैबाय थानाय माबाय थानो सोरबा प्रेसार होदों नामा बेखौथ' मिथिया बेखौथ' होआखैथ' बिदि जोङो मेडिकेल ट्रिटमेन्ट ज' लालायबाय जों रुजाबाय एथ' दोखो दोखो जयैनो बिदिथ' जानो नाङाना आं माबा सोरबाखौबा आघात खालामनो नामा खुनु रावनावबो बिदि गैया नुनोनो मोनाखै बुआखैनो बिदि आं दा मा सानो मोनसे बिसिनि पार्टिबो ओमफ्राय नोंसिनि पार्टिबो ज' जानानै मोननै जाय दंमोन गासिबो ज' थानायाव हाजिर जाजोबनानै कमप्रमाइस खालामलायनाया साबसिन जासिगोन दा माबा मोनसे माबा दंबा माबा कम्पेनसेसन माबा माबिफोर माबा दस्रा माबा लादो माबानानै गारि बायनाय माबानाय नोंनाबो मेडिकेलावबो थांबाय माबाय बेफोरखौ रायज्लायजागोन बे थानायावनो डाइरेक्ट ना मा होनो गैया माने आं माने बिराद दुखु मोनोलै मिथिबाय देंखो बयबो मोना होमबा मोनगोन मोननाया औ बेनो माने मिथियासै मायासै मैयासो मिथिजोबदों आं दाख्लै थानायाव बेखौ नुबा मिथिबावानो केसखौ जों बै मोनसे आलदा माबानि सिगांदोंमोन जों सोरखौबा बुनो मोनदों नामा सोरखौबा बुदों नामा देंखो देलाय बुंलाय जों बुदों सोरखौबा दा बेथ' मिथिलायला बुनायाथ' बुदोंबाथ' बिसोरबो इन्जुर्ड जानांगौमोन दा बेखौनो जोंबोथ' नुवासै मिथियासै आं दाख्लै बिसोरखौ सोंनोसो नागिरदों मा जादों दा जेबो मिथिया बै मोनसे बे माबा दुप्लिकेट माबा सिगनेसार माबा खालामनाया बिसोर मानोथो आंजों रायलाया नोंसोर दाबो बे नोंल' मानो रायलायहरगासिनो दं हनै आंखौसो मोनसे माबाया इएम सारा आंखौसो होनगासिनो माबा रायलायना होनानै कमप्रमाइस खालामफैलायदो होननानै आंजों रायलाया बिसोरखौ आंजों रायलाया जाय मानसिया आंखौ बुदोंमोन बेजों रायलायना होलाय आंखौ आदसा दा होनबा गावसोरखौ होनहरनायसै खि लोगो हमलायदो होननानै ना मा होनो लोगो हमलायनानै रायलायदो होननानै लोगो हमनानै रायलायनाय माने आंजों फनाव रायलायहोदो बेखौ